खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे भाइराल भिडिअनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों। स' जागायनायनि सिगां नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। नोंथांमोना बे भिडिअखौ नुबायना? नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ जे आं मा बुंनो सानदों। बे भिडिअआ मोनसे गोबां लासिंसिं आरोना। बबेयावबा पार्टी बा पिकनिक जाहैनायाव गावसोरखौनो कन्ट्रल खालामनो हायाब्ला मा जागोन दे? साननानै नाय बिसोर साथामखौनो बेसेबांबा लासिंसिं जौ लोंनानै गावसोरखौनो कन्ट्रल खालामनो हायाखै। जुदि नोंसोर जौ लोंनानै आउट अफ कन्ट्रल जायोब्ला गावसोरखौनो सामलायनो हायाब्ला बेफोरबायदि पिकनिक पार्टीखौ जानोनो नाङा। मानो होनोब्ला नोंसोर बायदिनि थाखायनो जोंनि बर' हारिया लासिंसिं जागासिनो, मान सनमान गैयै जालांबाय। आयौ आं गोबां लाजिनाय मोनबाय। आं सानदोंमोन जे जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि भाइराल जानायखौ खमायलांबाय होननानैसो, नाथाय मैया नुनो मोनबाय जे भिडिअआ बेसेबांबा लासिंसिं न'खरनि बिमा बिफाजों लोगोसे हारिनि मान सनमानखौबो फोजोबस्रांबाय। गुबुन जाथिया नुब्ला मा सानगोन दे? गुबुन जाथिया नोंसिनि बेबायदि आखलखौ नुब्ला मिनिगोन, मिन्थिबायना? नै बर' हारिया माबायदि आखुनि होनना मिन्थिबायना? बिनिखायनो सोलायनो नाजा। बेफोरबायदि भाइराल जानायनिफ्राय गोजान जा। आं बुंनो सानोदि बेयाव बिसोर साथामनिल' दाय नङा, दाया बै भिडिअ खालामग्रानिबो दाय। मानोना बियो जुदि बेबायदि भिडिअखौ बानायामोनब्ला भाइराल जानायबो नङामोन जानांगौ, आरो बेफोरबायदि लासिंसिं जानो मोननाय नङामोनबो जानांगौ। बिनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो, नोंथांमोनाबो सांग्रां जा जे निउ इयाराव बेबायदि जाया। मा थिक जुदि नोंथांमोनाबो पार्टी जाना, पिकनिक जाना आउट अफ कन्ट्रल जाना नोंथांमोनाबो बेबायदि जाफ्लांब्ला, आरो नोंथांमोनखौ बेबायदि सोरबा भिडिअ खालामखुमाना ससियेल मिडियाफोराव हगारना होयोब्ला, अब्ला नोंथांनि न'खरनि सोद्रोमाजों लोगोसे हारिया बेसेबां लासिंसिं जानो हागौ। बिनिखायनो बैसोरखौ बुंनो सानो जे नोंथांमोनाबो बेबायदि आउट अफ कन्ट्रल जाना बेबायदि आखु दिन्थियोब्ला भिडिअ खेबना दा हगार। मानो होनोब्ला जोंहा हारिया गोबां लासिंसिं जायो। स' भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ अननानै शेयार खालामब्लानो जाबाय, जाहाथे बयबो सांग्रां जायो। स' बयनिसिमबो जोबनायाव एडभान्स हेपि निउ इयार। गोजोन्थों।